खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ गोख्रै खारनाय एम्बुलेन्स जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा, 6 जोखोम। छतरपुरनि साखाथियाव NH 339 नि छटाहाटीआव गोख्रै खारनाय एम्बुलेन्सआ जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा, 6 जोखोम। पुलिसआ जौ लोंनानै गारि सालायनायनि सन्देह खालामदों। बुधबारखालि फुंबिलियाव छाटी पाहाड़ीनि साखाथियाव झांसी मिर्जापुर राजा लामायाव गंसे हाई-स्पीड एम्बुलेन्सआ गंसे मिनि ट्राकजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो 6 सुबुंफोरा जोखोम जायो। अजद होनाय बादिब्ला बे एम्बुलेन्सआ गारिया रडनिफ्राय झांसीसिम फैगासिनो दंमोन। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा रैखा खालामनानै छतरपुर देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव गारि सालायगिरिया जोखोम जानानै जिउ गोमायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ अशोकनगराव गोख्रै खारनाय गारिया बिफांआव सौग्रावो, 70 फुट गोजाननिफ्राय बारलाङो, सासे सुबुंनि जिउ खहा, 2 जोखोम। अशोकनगरनि छतरा ओनसोलाव मोनसे लामा जाब्रबथायाव सासे 25 बोसोर बैसोनि सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जायो। गोख्रैथिजों खारनाय गंसे गारिया 60-70 फुट गोजौआव बिरलाङो। जिउ खोमानांनाय सुबुंफोरा बरखेरा गामिनि थागिबि सुबुंफोरा आबाद मावनायनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायबाय। गुबुन मोनसे खौराङाव दङ त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया एन्जेल चाकमानि नखरखौ लोगो हमबाय, गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। बिथाङा नखरनो बेखौबो मिथिहोयो दि 6 दायनिगिरिफोरनि गेजेराव 5 दायनिगिरिफोरखौ माब्लाबानो खानाय जाखाबाय आरो बेजों लोब्बा थानाय रावखौबो हगारनाय जानाय नङा होनना बुङो। दुखुआव गोग्लैनाय नखरखौ गावसोरनि न'आव लोगो हमनायनि उनाव साहा बिथाङा बुङो दि केसनि दावगानायखौ नोजोर लाखिनो थाखाय उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीजों सम-सम सोमोन्दो लाखिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ मणिपुरनि खामजं जिल्लायाव 15 एकड़ आयेन बेरेखा आफिम आबादखौ फोजोबस्रांदों। बे अपारेसनखौ मणिपुर सरकारनि सोलिफुबाय थानाय वार अन ड्राग्स केम्पेइननि बाहागो महरै खालामनाय जादों, जायनि थांखिया गुबैयै हादोरसानि हाजो ओनसोलफोराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा आफिम आबादखौ दबथायनो थाखाय। 14 जानुवारि 2026 खालि रैखाथि हानजा, हाग्रा बिफान आरो मावफुं मेजिस्ट्रेटनि मोनसे जथाय हानजाया खामजं जिल्लानि पुंगियार पिएसनि लुंगपु हाजो रेन्जआव 15 एकड़सो आफिम आबाद फोथारखौ फोजोबस्रांदों होनना मणिपुर पुलिसआ एक्सआव पस्ट खालामदों। अपारेसननि समाव रैखाथि हानजाया फेग्रा मुवा दिहुन्नाय आरो दोनथुमनायनि थाखाय बाहायजानाय मोन 11 अरायथा नङै न'फोरजों लोगोसे 40 एकड़सो आफिम फोथारखौ सिनायथिनानै फोजोबस्रांदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गावनि उन्दै फिसाजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमदों। मावख'गिरिफोरा 15 जानुवारि खालि फोरमायदों दि आसामनि धुबरी जिल्लायाव पुलिसआ गावनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमदों। बुधबार हरखालि गावनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि अजद होनायनि उनाव गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय सुक्तिखाता गामिनि थागिबि रतन रय होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिखौ दासान्दि गौरीपुर पुलिस थानायाव लाखिनाय जादों आरो आयेननि सोमोन्दो गोनां आयेननि गेजेरजों केस रेजिस्टार खालामनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बृहस्पतिबाराव कल्लमआव थानाय भारतनि गेलेमु अथ'रिटि साइजों सामलायजानाय हस्टेलाव 2 लाइमोन गेलेगिरिखौ गोथै सह'आव मोननाय जादों। 16 आरो 18 बोसोर बैसोनि गथ'खौ हस्टेलनि गिबि थालानि मोनसे खथायाव सिलिं फेनजों दिन्दां थानाय हालोदाव मोननाय जादों। बोलि जानांनायनि गेजेराव सासेया काबाड्डि गेलेगिरि आरो गुबुन सासेया एथलीटमोन। जाथाय थिलियाव गांसे सुइसाइड न'ट मोनदों, जेराव बिथांमोनहा बे गोख्रों आगान लानायनि थाखाय गावनि बिमा-बिफानिफ्राय निमाहा बिदों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
दासिम हिन्जावसाफोरनि बिमा-बिफाफोरा गावखौ फोथैना लानायनि सायाव जेबो सन्देह एबा अजद दैखाङाखै होनना कल्लाम हानजा पुलिस थानानि हाउस अफिसार पुष्प कुमार जी बिथाङा बुङो। बिथाङा बुंबावो दि मिथिंगायारि थैनायनि केस रेजिस्टार खालामनाय जादों। पस्टमर्टेम रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै गुबुन गुबुन बिथिंफोरनि सायाव नायबिजिरनाय जागोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैबो हिन्जावसाखौ आलादा आलादा खथा होनाय जादोंमोनब्लाबो सासे सिख्लाया गुबुन सासेनि रुमाव थांनानै गावनि लोगोफोरखौ थांनो थिनदोंमोन। जेब्ला सानैबो गावसोरनि फोरोंथाय सेसननि थाखाय नुजाथियाखैमोन अब्ला बिसोरनि लोगोफोरा खथायाव थांदों आरो दरजाखौ फांथेनाय नुदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जेब्ला बिसोर बेखौ नारनानै खुलिदोंमोन अब्ला हिन्जावसाफोरखौ उखुमनिफ्राय दिन्दां थानाय नुनो मोनो। गुबुन मोनसे खौराङाव दङ से.67 कौटि रांनि पोर्श टाइकान इलेक्ट्रिक स्पर्ट्स कारआ खामनानै हांगार जायो। मोनसे भाइरेल भिडिअ'आव नुनो मोननाय जादों गंसे पोर्श टाइकान इलेक्ट्रिक स्पर्ट्स कारआ लामानि सेराव अर जोंब्लावदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया मध्य प्रदेशनि इन्दौरआव जादों आरो भिडिअ'आव रेकर्ड खालामनाय जादों। लामा बारनानै गसंनाय माखासे नायगिरिफोरनि अनगायै गारिनि खाथियाव रावबो गैयामोन। जानो हागौ बिगोमाया गारि खामनायनि उनाव गारिनिफ्राय ओंखारलांदों। बे समाव अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। खौरां मोननाय बादिब्ला पोर्श टाइकानआ मध्य प्रदेशनि इन्दौरनि सासे देंखो दिहुनगिरि संस्कार दरियानीनि। गुबुन मोनसे खौराङाव दङ मध्य प्रदेशआव आसामनि फरायसाखौ बुथारनो नाजादों। मध्य प्रदेशनि इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि हस्टेलाव एम.ए. इक'नमिक्सनि सेथि बोसोरनि फरायसाखौ बुथारनो नाजादोंमोन। बोलि जानांनाय हिर'ज्यति दासआ गोबां गोब्राब जोखोम जायो। भुगिनांनाय सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया 13 जानुवारिनि फुंनि 4 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला बियो गुरु गोविंद हौवासा हस्टेलनि गावनि खथानिफ्राय बाथरुमाव थांनो ओंखारदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ 6 एबा 7 फरायसाफोरा होबथायो, जाय जौ लोंनानै दंमोन। बिखौ बिनि मुंखौ आरो बियो बबेनिफ्राय फैखो होनना सोंनो हमो। दासआ गावखौनो आसामनि थागिबि होननानै सिनायथि होनायनि दसे उनावनो बिथांखौ गाज्रियै बुनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। उनाव बिथाङा खौरां बिजोंनो फोरमायो दि गाग्लोबग्राफोरा बिथांखौ गाग्लोबनायल' नङा नाथाय गाग्लोबनाय समाव बुथारनायनि हुमखिबो होदों। जोखोम जानाय फरायसाखौ गिबियावनो मुलुगसोलोंसालिनि क्लिनिकआव गुदि फाहामथाय होनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि हालोदआ गोब्राबमोन। बेनिखायनो बिथांखौ आरोबाव फाहामथायनि थाखाय गौरेला पेन्ड्रा मारवाही जिल्ला देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बिथांनि मेडिकेल रिपर्टआव गन्थंआ बायनाय, मेगनाव थै गथा जानाय आरो मोखां आरो मोदोमाव गोबां गोब्राब जखम जानायनि फोरमान जादों। थांनाय 14 जानुवारि खालि फरायसा आरो एनसिसिनि केडेटफोरा धर्ना होयो आरो गोबां घन्टासिम स्ल'गान होनानै मुलुगसोलोंसालिनि खुंथायारि बिल्डिंखौ बेंखननानै लायो। थासारिया गाज्रिसिन जालांनो हमनायनि उनाव मुलुगसोलोंसालिनि खुंथाया नायबिजिरनायखौ जागायो आरो 5 फरायसाफोर अनुराग पांडे, जतिन सिंह, रणजीत त्रिपाठी, विशाल जाधव आरो उत्कर्ष सिंहखौ थाबैनो होखारहरो। मुलुगसोलोंसालिया आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय गासै नायबिजिरनायनि रिपर्टखौ पुलिसनो गथायना होयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ टेंकारजों सौग्रावनायाव मटर साइकेल सालायबाय थानाय 2 लाइमोननि जिउ खहा। उत्तर प्रदेशनि आजमगढ़ जिल्लानि मुबारकपुर पुलिस थानानि ओनसोलाव बुधबारनि हरनि 11:30 रिंगासो समाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। एमपि इन्टार कलेजनि साखाथियाव गोख्रै खारनाय टेंकारजों सौग्रावनायाव मटर साइकेल सालायबाय थानाय 2 लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। सार्कल अफिसार जयसवालआ फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथायाव 2 लाइमोननि जिउ गोमायो आरो 3थि लाइमोना फाहामथाय लागासिनो दं। जाथायनि उनाव टेंकार सालायगिरिया गारिखौ लानानै जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। पुलिसआ खारखोमानाय गारि सालायगिरिखौ नागिरनो जागायदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। जोबथा खौराङाव दङ 6 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ बिमा बाथुल आरो बिफाया बुनानै बुथारो। बे जाथायाव सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसानि फिसा गोरोन्थिनि थाखाय बिनि बिफा आरो बिमा बाथुला ओरैबादि अनागारि दिन्थिदों जायनि जाहोनाव हिन्जावसाया जिउ गोमायो। खौरां मोननाय बादिब्ला 6 बोसोर बैसोनि शिफाया थांनाय 10 जानुवारि खालारखालि मोनाबिलियाव गावनि लोगोफोरजों गेलेगासिनो दंमोन। बे समावनो बियो नालायाव गोग्लैदों आरो बिनि मोदोम आरो जि-जोमफोराव हाब्रु नांदोंमोन।
बेखौ नुनानै बिनि बिमा बाथुल निसाया रागा जोंखाङो। रागा जोंनानै बियो गिबियावनो गावनि फिसायखौ न'आव फैनो लिंहरो। बियो न'आव फैनायनि उनाव शिफाखौ बेबादि हालोदाव नुनानै बिफा अक्रमआ बिखौ सोबानो हमो। बेनि उनाव निसाया लावथि लानानै हिन्जावसाखौ गाज्रियै बुयो। 6 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ ओरैबायदि बुदों दि बियो बेहोश जायो। बुनायनि उनाव शिफाया गासै हरावनो आरो उननि खावसे सानावबो बेहोश जानानै दंमोन। बे समाव बिनि बिमा बाथुला बिखौ जाग्रा आदार होआखैमोन आरो माबाफोर गोब्राब जखम जादों नामा बेखौबो नायाखैमोन। 11 जानुवारिनि सानजौफु समसिमहालागै शिफाया जेबो हालचल नुनो मोनाखैमोन। बिक्रमआ जिंगा सिखाङो आरो उनाव बिखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव लानानै थाङो। नाथाय डक्टरफोरा शिफाखौ थैबाय होननानै फोसावो। उनाव बाहागिफोरनो गोब्राब हालोदनि थाखाय थैदों होनना खोन्थायो। 12 जानुवारि खालि हिन्जावसानि गोथै सह'खौ सावनायनि थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन अब्ला बिनि बिमानि बाहागिफोरा जाथायथिलियाव सौफैदोंमोन। बै समाव बिथांमोनहा हिन्जावसानि मोदोमाव जखम जानायनि दागो नुयो, जायनि थाखाय बिथांमोनहा सन्देह खालामो आरो थाबैनो पुलिसनो खौरां हरो। शिफानि बिफा आरो बिमा बाथुला बयनोबो आरो पुलिसनो खोन्थादों दि बियो लोमजानायनि जाहोनाव जिउ गोमादों। नाथाय हिन्जावसानि मोदोमाव थानाय दागोखौ नुनानै पुलिसआ सन्देह खालामदों, जायनि थाखाय पुलिसआ हिन्जावसानि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। पस्टमर्टेम रिपर्टआव हिन्जावसानि मोदोमाव मोन 13 गोब्राबै जोखोम जानाय आरो बेगेंफोर बायनायनि फोरमान जादों, जाय फोरमान होयो दि बेयो मिथिंगायारि थैनाय नङा। बेनि उनाव पुलिसआ सानैखौबो गावनि आवथायाव लायो। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।